मैया जों टिभियाव नुदों आरो बेयाव एनाउन्स खालामनाय खोनादों जे बिपिएफ हान्जानि जि आइजोफोरनि गेदारिं जादोंमोन बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरि बेयाव समर बसुमतारिनि नामखौ जोङो खोनादों आरो फुंखा मोसाहारि ना फुंखा ब्रह्म बिथांमोननि मुंखौ खोनादों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो स्पष्टयै बुङो जे बिथांमोना सिगांनि बिबानगिरिमोन, दिनै बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान गैलिया आरो दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिबाद आरो बर' हारिनि जौगानाय, बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि एजेन्डाफोरखौ लानानै खामानि मावदों, सोलोंथाइनि एजेन्डा मिशन कुवालिटि इडुकेसन, बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो बे एजेन्डाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो। दुलाराय बर' फरायसा आफादाव जेनेरेसननि आंखाल गैया, जों बेखौ कन्टिनिउ लांगासिनो दङ। जायफोर बिबानगिरिफ्रा दिनै बड' पिस एकर्ड जाखांनायनि उनावबो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि वान अफ द सिगनेटरि, एनडिबिए सिगनेटरि, इउबिपिअ सिगनेटरि आरो बेयाव दिनै बिटिआर मोनसे रिजन मोननायनि उनाव बर'फ्रा जौगानो थाखाय बेयाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि, सेन्ट्रेलि फान्डेड मोनबाय इन्स्टिटिउसन मोनबाय आरो जिफोर डिपार्टमेन्ट मोनबाय, डाइरेक्ट फान्डिं मोनबाय, बे गासैखौबो मोननायनि उनाव दिनै मोनसे आलादा परिबेस दिनै प्राइम मिनिस्टारा फैना बुंदों, राष्ट्रपतिया दिनै एड्रेस खालामदों बर'फोरखौ लानानै जि स्टेटास आरो मर्यादा मोन्दों बे दुलाराय बर' फरायसा आफादनि नांनाय जुजिनाय आरो एनडिबिनि दैदेनगिरि केडारफोरनि जुजिनाय नांनाय आरो बिथांमोनखौ जोङो सेलुट होयो एबसुआ। दा बेबायदि थासारियाव गावनि सेल्फ इन्ट्रेस्टनि थाखाय, गावनि पार्सनेल माने एकमेन्डेसननि थाखाय आरो गावनि गासै माने इन्डिभिजुवेल इन्ट्रेस्टखौ लानानै एबसुनि बिबानगिरिया दिनै माने बारग' बिबानगिरिफ्रा दिनै पलिटिकेल पार्टियाव जइन जानाया बे गिदिर बाथ्रा नङा। जों सिगाङावबो नुबोदों जाय बिबानगिरिफ्रा जातिनि प्रति श्रद्धा गैया, जाय बिबानगिरिफ्रा हारिनि प्रति श्रद्धा गैया, एबसुनि आइडिअलजि प्रिन्सिपल आरो संबिधानखौ बुजियाखै, बैबायदि बिबानगिरिफ्रासो दिनै गावनि इन्ट्रेस्टनि थाखाय दिनै खामानि मावो होननानै आं सानो। जाति दानायनि थाखाय, हारिनि थाखाय बबेबा पलिटिकेल पार्टिया हारि दानायनि एजेन्डा बा हारि जौगानायनि एजेन्डाखौ लानानै खामानि मावदोंब्ला बै पलिटिकेल पार्टियाव जइन जादोंब्ला जोंहा बुंनो गोनां गैया। खिन्थु दिनैहाय जाय हान्जाया गोलाव सम सरकाराव थानानै दिनै डुबिनायनि मोनसे नावा दिनै डुबिनानै दङ, बिथांमोननि सायाव करापसन, एन'मेलिस, मिसएप्रोप्रिएसन गासैबो दिनै माने रायजोफोरनि मेगनाव माने गोथाङै नुजानानै दङ। बेबायदि मोनसे हान्जायाव दिनै बै बिबानगिरिफ्रा हाबनानै बे हान्जाया माबा लाब जागोन होननानै आं साना आरो बे हान्जानि दैदेनगिरिफ्राबो बिथांमोननि हाबनायाव माबा मोनसे लाब जोंहा जादों होननानै बिसोरबो सानाखै जानांगौ। माथ्र' बिसोरो एबसुनि मानसिया बारग' बिबानगिरिफ्रा जोंनि हान्जायाव हाबफैदों बे ग्लेमारखौ देखायनो थाखाय बेखौ खालामदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिया जेबो खहा जाया आरो बेखौ लानानै जोङो खर'बो साया। सोरहाबा गावनि इन्ट्रेस्टनि थाखाय हाबैदों, जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया। खिन्थु हान्जाया लाग्रा हान्जायाबो लाब जाया आरो हारियाबो बिसोरखौ लानानै लाब जाया। दा बेयाव जोंनि बाथ्राया बे स्पस्ट'। लोमसाव दैमारि बिथाङा बिटिसिनि इएम जानायनि सिगां बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बिटिसि सुक्तिनि समाव रबिराम नार्जारिजों बेजों गोख्रोङै खामानि मावदों आरो बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादानो बिथांखौ पलिटिकेलि खामानि मावनांगौ होननानै जोङो रिलिज होनानै खामानि मावहोदों आरो दिनैनि समाव बिथाङा सरकाराव थानानै सरकारनि खामानि मावनाय आरो एबसुनि खामानि मावनाय, गाव एबसुनि बिबानगिरि हिसाबै एबसुनि सेन्ट्रेल कमिटिनि गाहाय नेहाथारि जानानै एबसुआ मा मावबोखो, मा मावलांगासिनो दङ, फिउचाराव मा मावगोन बेखौ बियो रोखा रोखायै गोदोनो मोनदांबोदों आरो दिनैबो बियो नुगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा लेखा मोनैनिफ्राय लानानै लेखानि क्राइसिस, जोङो माने टिचार एपइन्टमेन्टनिफ्राय लानानै भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, जोंनि फरायसालिफ्राव जे थोजासे फोरोंगिरि गैया, जोंनि फरायसालिफोराव जे नांगौ बायदि जोंनि इनफ्रास्ट्राक्चार मोनाखै, बेखौ लानानै क्वालिटि माने बिल्डिंनि थाखाय मिशन क्वालिटि इडुकेसननि हाबाफारिखौ जों लाबोगासिनो दङ। 2006आव इयार अफ इडुकेसन डिक्लेयार जादों,
2007 आव मिशन क्वालिटी एजुकेशन डिक्लेयार जादों बे टाइमाव बर' मिडियामनि मेट्रिक पासआ 66 ल'मोन दिनै 2019 आव 1800नि बारा जाफैबाय आरो बे 10-15 बोसोर खामानि मावनायनि उनाव बर' मिडियामनिफ्राय सासे आसामनि सेबायाव टप 10 मासि आवग्रायनो हादों बिबुंसार बसुमतारिया आरो बेयाव थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जाम खुंनायाव क्लास 9 आरो 10 आव बिबुंसार बसुमतारियानो टपारमोन आरो बेखायनो जोङो गोग्गानानै बुंनो हायो जे बिबुंसार बसुमतारिया गावनि केपासिटिजों सासे गोरिब न'खरनि गोरिब परियालनि गथ'ब्लाबो गावनि केपासिटिजों गावनि नाजाथाबनायजों पजिसन आवग्रिदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिथांनि पजिसन आवग्रिनायाव कन्ट्रिबिउसन दङ आरो बे फरायसाया गावनो बेखौ स्वीकार खालामो दा बेखाय बिथाङा दिनै राजखान्थि इन्ट्रेस्टनि थाखाय पलिटिकेल लाबालाबनि थाखाय एबसुखौ काउन्टार होनांगौ एबसुनि सायाव माबा मोनसे बाथ्रा बुंनांगौ होननानै साननानैनो बियो जुदि लांदां अख्राङावनो गदा घुरायनानै एबसुखौ जुदि बदनाम होनो नागिरदोंब्ला सोलोंथायाव खामानि मावाखै पलिटिक्सआव बारसोमहोदों गाव मिथियो एबसुनि संबिधानाव इभेन व्हाइन नेसेसारि एबसु कैन प्ले रोल इन पलिटिक्स फर पलिटिकल डिमान्ड जों जिहेतु आलादा रायजोनि डिमान्डखौ लाबोबाय थादों गावबो बिनिनो पार्ट गोदोनि लिडारफ्राबो पार्ट दिनैनियाबो पार्ट प्रमद बर'आबो आरो बिनिखायसोना जोङो इलेक्सनाव बाहागो लाबोदों आरो बिपिएफ दोलोआ बिपिएफ हान्जाया लोमसाव दैमारिया जि हान्जायाव दङ बिथांमोना जुदि बड'लेण्ड आलादा रायजोनि दाबि बा बे बड'लेण्ड मुभमेन्ट बर' जेंना सुस्रांनायनि थाखाय जुदि रल लानानै खामानि मावोब्ला जोंथ' मस्ट वेलकाम खालामगौमोन दिनैबो खालामो जोङो जुदि बिथाङा जुदि जोंजों थानानै जुदि खामानि मावनो थाखाय जुदि इच्छा खालायोबा गोसो खालायोबा जुदि गावनि न'आवनो फैफिननो हम कामिं होननानै जुदि सानोबा आंनि फेमिलिया एबसुमोन दिनै आं एबसुनि नेतृत्व एबसुनि सिन्ताधाराजों खामानि मावफिननो गोसो जायो बेखौ सानोबा वेलकाम खालायो किन्तु बिथाङा जुदि एबसुखौ काउन्टार खालामनायनि नामाव फरायसाफोरखौ खामानि मावाखै पलिटिक्सआव बाहागो लादों बै टाइमाव बिनि गाहाय नेहाथारिनि समाव थारैनो बिथांमोननि रबिराम नार्जारि आरो लोमसाव दैमारिनि आफादगिरि गाहाय नेहाथारिनि मासि दैदेननायनि गेजेरजोंनो इलेक्सनाव बाहागो लानांगौ होननाय 2001नि इलेक्सनाबो निस्सय जादों उननि इलेक्सनाबो जादों आरो बिथांमोनखौलाय सोरथो देरहाहोखो एबसुआनो देरहाहोदोंना एबसुआनो थै-थां मावनानै दिनै लोमसाव दैमारि सोरबा दैदेनगिरिफोरखौ जोंनो देरहाहोदों दा बेखायनो जेनेरेसनखौ खामानि मावनो थाखाय स्पेस होनांगौ पलिटिक्सआ आलादा पलिटिक्सखौ खालाम आरो पलिटिक्स खालामनायाव जोंहा बुंनो गोनां बाथ्रा गैया पलिटिक्सआ पलिटिकेल पार्टिजों काउन्टार जा पलिटिक्सआ नेताजों नेता काउन्टार जा किन्तु छात्र संगठनखौ जुदि टार्गेट खालायोबा हारियाव बेयाव खहा लाबोगोन आरो जोंहा ओरैबायदि बाध्य बाध्यकथा गैया सोरनिबा थाखाय जोङो कम्पालसनाव मावना होनांगौ एबसुआ जायखौ बिसार बिबेचना खालायो जे जोङो सुक्तिनि सार्थआव खामानि मावनांगौ सुक्तिया इमप्लिमेन्ट जानांगौ हाग्रामानि सार्थआवबो जों खामानि मावदों प्रेमसिं सानसुमानि सार्थआवबो खामानि मावदों दिनै जोङो जुदि सुक्तिनि सार्थआव खामानि मावनो गोनां जायोब्ला प्रमद बर' गबिन्द बसुमतारि रन्जन दैमारिनि नेतृत्वआव सोरबाया गाज्रि मोनबाबो जों मावनो बाध्य जागोन आरो बेयाव एबसुआ गावनि स्टुडेन्ट आरो ससियेल जि केरेक्टार दङ बे केरेक्टारखौ जों मालाबा खोमानानै लाया जों पलिटिकेल पार्टिबो नङा पलिटिसाइजबो जाया आरो जोङो पलिटिकेल प्रिन्सिपाल आइडिय'लजिखौबो जों एडप्ट खालामनानै लाया एबसुआ बयनिबो थाखाय गासैबो हारिनि थाखाय बयबो फरायसानि थाखाय आरो एबसुआ जेब्लाबो थांना थानांगोन आरो एबसुखौ फोथांलांनांगौआ बयनिबो बिबान आरो बयबो अनसायनांगोन दा बेखायनो जोंखौ लानानै जाहाथे काउन्टार खालाया सोरबा जोंखौ बुंनांगौनि थाखाय बदनाम होनांगौनि थाखाय जाहाथे बाथ्रा बुङा बेखायनो आङो बयखौबो आपिल खालामो